गारियाव उन्दुलांसैसो दा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै जों दायो उदालगुरियावहाय फैदों फार्स्ट खेबाव फैदों आरो दिनै सेकेन्ड टाइम जोङो जाहा जेरेसनानि बार्थडे जासिगोन नालाय ओमफ्राय फार्स्ट क्राइनि ड्रेस गानहोगोन होननानै सानबाय थादोंमोन नाथायबा लांफायथ'नो जायाखैमोन बार्थडेआबो मोनफैथारबाय बेनिखायनो जोङो जेरेसनानि गस्ला लांफायदों आरो जों लांथ'थ'नो एसे मेम'रि दोनथ' भिडिअ बानायलांसै बार्थडेखौबो मेम'रि दोनथ' भिडिअ बानायलांसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोंजासिम नायलांबानो जाबाय दायो जोङो गोजौआवहाय हाबहैनोसै आरो न' जेरेसना न' दखानासो खुला नंगौना नङा नंगौ खुला हाबाय दे गोदान माबा गोदान जाबाय iya bang yeah busy marah national license iya ayo ai nào đây lại đây mama ai nào horde नै जोङो बार्थडेनि गस्लाखौ लाखांबाय जेरेसनानिखौ ओमफ्राय जोङो नों हमलाय दायो जोङो केकबो अर्डार होनानै गालांखानोसै आरोना केकखौ जोङो रौतायावनो अर्डार खालामसै ओमफ्राय थांबाय थानोसै नै जाहा जेरेसनानो बार्थडेनि थाखाय लाखाबाय दिनै सम मोननायावनो मोननाय दा फुजा बोथोर नालाय फुजा नायनाय मानायनि खोथा थायो बिनिखायनो सम मोननायावनो मोननाय खरस खालामखाबाय आरोना साननैसो दंबावो बार्थडेआलाय ओमफ्रायो केकखौ अर्डार होनानै दोनबाय केकखौ जाय दिना खालि बार्थडे बिदिनो खालि लांफासिगोन आरो ओमफ्राय नै फुङावहाय साहाजों सोमना जानो थाखाय ककेज लादों जेरेसनानि बाटारफ्लाइ गानगोन ना गानाथाय जेखिजाया लाना नायदों आरो ककेजफोर गोथाव मेथाइ दंसोयोहाय नै जों बाजाराव फैदो शुक्रबार बाजारावहाय गाबोन बार्थडे नालाय ओमफ्रायो बार्थडेनि एसे खरस खालामफैदों आरोना मैगं थाइगं ओमफ्राय दा मैगं थाइगंफोरखौ लाखांजोब्बाय दा उनावहाय मा लाखो बेखौ देखायहैनोसै आरो जेरेसनाया दुस्थुथार ओमफ्राय नै Swabina, nej. Swabina, det kan det.
नै जों बाजाराव थांनाया सयाबिन लाना फैबाय ओमफ्राय खुथ्रा लानानै फैबाय आलु लानानै फैबाय बानलु लानानै फैबाय ओमफ्राय हाइजें ओमफ्राय भल लाबोदों दिहुनजोबनो हाला ओमफ्राय रसना र' माइनाव र' बोरै फेट्रेंद्राय जालांबायलै बान्दा कबि लाबोदों ओमफ्राय दुन्दिया लाबोदों 10 ताकानि ओमफ्राय दे जिरिसना देखाय पियास नङा मामोनलाय सामब्राम गुफुर लाबोदों ओमफ्राय नै माबा लाबोदों जाब्रां लाबोदों जाब्रां ओमफ्राय नै पानिलाव लाबोदों जिरसनानि ओंख्रि ना जिरसना ओमफ्राय पटलबो लानो नागिरदोंमोन पटला बारा मोजाङानो गैया ओमफ्राय लानाय जायासै आरो ओमफ्राय दा लास्टआवहाय जिरसनानो सेन्देल बायनो होननानै सेन्देल दुकानथि थांदोंमोन ओमफ्राय बेयावनो जिरिसनाया गांसे गस्लाखौ मोजां नुनानै बामथाबना लाबाय बेनिफ्राय लाबोस्राबाय आरोना नै जिरसनाया गस्ला दुकानथि थांबाय बेखौ नुनानै होननानै बिबाय ओमफ्राय बिनायखाय दांना नायगोनदां होननानै होबाय ओरैसो खालामनानै लाबाय ओमफ्राय बायनानै लाबोस्राबाय 160 ताकानि 160नि गानगोन नों गानगोन हाबदिन फैबाय आंखौ लाना नेहिरालाय उन्दुदो बार्थडेनि खबर होनो फैबाय दै जोङो गन्थं खेबनो नागिरलायबाय दे बे आबौखौ गन्थं खेबो ना आबौ गाबोन आंनि बार्थडे होन अके आंनि बार्थडेआव थां आबौ होन थांगोन दे नोंनो मा लांनोलै आङो जेबो लांनाङा होन मा लांनो दे साइकेल सालायगोन नोङो सालाया होन सालायगोन बेबे बम आयु मावजोब्बाय नेनसेलाय उन्दुदो थांबाय हा थांबाय जा माला थांखो मैया थांबाय बार्थडेसो जानो लिंनो फैदोंमोन गाबोन नोंनो थांदो मिथिबाय नों थांदो दे थांगोन दे ना बेलासे सारि सारिथायाव जागोन दे ना दे ओइ ओइ सनालाय दे दे लादो दे दे आबौखौ लाबो दे अमा मेजेम बायदि ओंखारोना नै दायो जिरिसनानि बार्थडेनि डेक'रेसना सोलिगासिनो अलमस्ट जाबायानो नै बांद्राय डेक'रेसन खालामाखै आरो सिम्पोल नै बेलुन सोग्राफोरा नै इसोरनो नै गायत्रि ओमफ्राय नै मैगं लाब्रानि थाखाय हागासिनो आब'मोना नैबे बावहारि क'क्राझारनि साबसक्राइबारफोरखौ हाय होनना बुंहरदोंब्रा ओमफ्राय नैबे न'आव संनाय खावनाय सोलिगासिनो दङ
बेदर होनाय जानाय नङा आरोना नासो होगोन ओमफ्राय गासिबो न' खाथिनि गोजा नैबे मादै बेबो मादै नैबे बाजै न' खाथिनि गोजा आरो बांद्राय गामि गंसेयैनो लिंनाय जायाखै न' खाथि खाथिनि ओमफ्राय सानैसो लोगोफोर दङ बिसोरखौ लिंनाय जादों आरोना नै जोंहा बार्थडेनि देलायबाय ओमफ्राय बार्थडे केकआ दाबो मोनफैथ'वाखै नालाय ओमफ्राय केक हाथ'नाय जायाखै आरो नेगासिनो ओमफ्राय आलासिफोराबो सासे सानै मोनफैहांबाय मोनफैजोबाखै जेरै सनाया नै पारि जाबाय पारि एकदम गाननो हाथारला जेरै सनाया फैदा फैदा रिल्सआव लानो Siri Sonali bahagia bi segan beda. Sade agini birthday ni no deh handshake lah jadi handshake deh Ma. Peci, cade deh. Cade. Gila deh. Namanya udah deh.
जानोसै गोथाव जानोसै दे जासाबदो आफायाल'सो फैनाय जायासै दे जासाबदो जागासिनो जेरै सनानि बार्थडेनि मोजाङैनो जानांगौ खास बार्थडे न' खास बार्थडेलाय खोमसि जाबाय नोंनियावबो लानांगौ बिरलांदों जौमोन गोसोखौ